सेथि मासेयाव आग्रायनो हानाय फरायसुला फरायसुलिखौ मान बावनाय हाबाफारि जोबोद बाख्नायथावना आरो बे 20सा जे फार्स्ट डिभिजन जानो हादों बिथांमोना जाहाथे इयुनाव माने मोजां आरो बिथांमोना फरायनो हाबावो आरो बिथांमोना जाहाथे बेजोंनो जे इनकारेजमेन्ट होनाय जायो जे बे ओनसोलाव जाहाथे फरायनायनि जे थासारिया जाहाथे मोजां जायो छात्र छात्रीफोर जाहाथे मोजाङै गोसो होनानै फरायो आरो बिथांमोना जे कलेजाव फरायहैगोन कलेजाव जाहाथे थांनानै मोजां आरो गियान जाहाथे लानो हाबावो बेखौनो गभर्नमेन्ट हिसाबै फरायसाफोरखौ मा जोंनि सरकारा मोनसे आसनि फोसावदों सुपार 50 जाय फरायसाफ्रा IAS APS ACS फरायनो गोसो दं बिथांमोनखौ फ्रि कचिं होनाय जागोन आरो जों ओरैबायदि जोंनि ओनसोलाव गोरिब नखरफोर दङ गार्जेनफोर दङ बै बिथांमोनहा एडमिसन होनो हाया फरायहोनो हाया बैफोरबायदि फरायसा फरायसुलिफोरखौ जोंनि सरकारा नायै जों फ्रियै फोरोंगोन आरो जों आसा खालामो बे जोंनि ओनसोलाव गुबुन बे स्कुलफ्राबो जाहाथे मास्टारफ्रा मोजाङै जानांगोन मोजाङै टाइमलि थांनांगोन टाइमलि फैनांगोन आरो जोंनि गेजेराव जाहाथे फरायनायनि मोनसे जांख्रिनाय जाहाथे लाबोनो हायो जों बेखौ नाजाबाय थादों गिबियावनो आं दखरा आफादखौ कसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ लानो साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों दा मानोना बिथांमोना दिनै थासारि अखा बोथोरबाबो बिथांमोना एरेन्ज खालामदों दा मानोना सोलोंथाइखौ जों लांखानांगोन जे थासारियानो फैया मानो दा बे दिनै 20सा फरायसाफोरा जाय बिथांमोना फार्स्ट डिभिजन मोनदों बे ओनसोलनिफ्राय बै फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों आरो बे जोबोर मोजां हाबाफारि जादों जाहाथे बिथांमोना थुलुंगा मोनो जाहाथे गावबागाव जिउआव मोजाङै फरायलांबाय थानो हायो आं बे मोनसे बाथ्रा खावलायनो सानगोन जे बिथांमोना जि स्ट्रिमावनो फराया मानो सोरबा आर्ट्सआव थांगोन सोरबा कमार्सआव थांगोन सोरबा साइन्सआव थांगोन आरो सोरबा बायदि कलेजाव फरायगोन गावबागाव गोसो बायदि नङा होमबा दा बै फरायसाफोरा जाहाथे जि जायगायावनो फरायहोआ मानो दा मोनसे बाथ्राखौ जाहाथे गोसोआव लाखिदों बे बाथ्राखौ दिनै बे मेलनि गेजेरजों फोरमायदों जे बिथांमोना फ्रेन्डशिप चुज खालामनायाव जाहाथे सिनसियार थायो गावबागाव मोजां लोगोफोरखौ सायख'नानै जाहाथे मोजां फरायनायखौ आवगायलांबाय थानो हायो आं बेखौ खावलायदों दा बिथांमोना गावबागाव इयुनाव गावनि जिउखौ दानायाव जाहाथे साफा मोजां सुबुं जानो हायो दा लाइफआव बिथांमोना मोजां फरायनानै साख्रि मोनाब्लाबो रावबोथ' बुंनो हाया साख्रि मोनथ्रो होननानै दा मोनाब्लाबो जाहाथे बिथांमोना गावबागाव आदबजों गावबागाव रोंगौथिखौ लानानै जाहाथे मानसि हिसाबै थांना थाबाय थानो हायो आं बे बाथ्राखौ बिथांमोनखौ दिनै खावलायदों मानोना दिनैनि समा ओरैबायदि जाहैबाय जे दिनै जों बयबो थांना थानो थाखाय दावहा खालामगासिनो दङ दा वार अफ सार्भाइभेल जायखौ जों बुङो मानोना बै समाव जों सोलोंथाइखौबो लानानै साफा फरायसाफोरा बोरै थांना थागोन मोनसे कम्पिटिसन जाबाय दा बेयाव जाहाथे बिथांमोना जाहाथे गोमालाङा बे मोनसे बुहुमाव बे थासारियाव दा बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे मोजाङै गोख्रों थाना मोजां फरायलायथों आरो साफा बर' हारिनि अलंबार जाना बिथांमोना अरायबो जोंबाय थाथों आं बे बाथ्राखौ बिथांमोनखौ खावलायदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना जाहाथे साफा मोजां सुबुं जानो हायो आं बेखौ खावलायनो गोजोन्थों नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133
9101536360